हेल' लोगोफोर आं आंनि उन्दै माथो नोंथांखौ गासिबो बरायबाय थाबाय आं दिनै नेक्स्ट खनसेबाव बावखुंग्रि हाजो जरनायाव बेरायनो फैबावदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं हानायाव नोंथांमोन देखायलांनो नाजाबाय थागोन फेमिलिजोंनो फैदों थांगासिनो जों लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जरनाजों गाखोलांगासिनो लोगोफोर लोगोफोर फेमिलि फैदों लोगोफोर बे फिसाजो जों दा बेलासि समाव खामानि गैयैखाय ओरैनो बोरिं मोननायखाय बेरायफैदों लोगोफोर सिरि फैद' गाखोबोद' नोंसोर फैफेराखै होननाया जायगाया सिरिथार दिनै रावबो गैया साथाम सेंग्राफोरल' फैदों हाग्राया बिराद साइसनि लोगोफोर ओरैबायदि समायना हाग्रायानो बरियानो आंनि फिसाजो बियो चलो आगे चलो बरिया फैदो फैदो गाखोलांगासिनो लोगोफोर नायलांबाय था भिडिअआ गोलाव जागोन हानायखिनि नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन चलो चलो थाबाय गोजौसिमथ'थार नोंसोर फैफेराखैना लासै लासै गाखोथ' दै बोहैनाय बिराद मोजां लोगोफोर स्राय स्राय आराम नुथारो अन्थाइ साजों बोहैख्लायबोदों लोगोफोर नै सानैया गाखोलांबाय आंबो थांगासिनो थ'दो दै बोहैनाय स्राय स्राय दै मोनसे मोनबाय गोलैगोन थ' दैजों थाबायना दै सारना लोगोफोर दे गोजौआव गाखोगासिनो गोजौ गोजौ गाखोलांगासिनो थारमाने आंना हिन्जावा फिसाजोआ बिसोरो फैफेराखैमोन नालाय दिनै आं देखायफैदों बिसोरखौ आंथ' खननै खनथामानो जाबाय लोगोफोर दा गाखोलांगासिनो लोगोफोरनो गोजौआव
नोंसोर गाखोनो हाबावगोन गाखोनो हालाथ' नोंसोरो ओरैबायदि बरिया नुयो गोजौआव दै बाज्रुमनाय लोगोफोर गोजौथार दंबावो आं देखायनो नाजालांबाय थागोन लोगोफोर जायगाया बिराद बरिया दिनै बोथोरा खस्थ'थार ओंखारनायाव नायदो लोगोफोर गाखोबाय गाखोनानै ओंखारफिननो हानो नागिरला माबायदि मानबायदों नायलाय आं गोजौआव थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था हानायखिनि आं देखायलांनो नाजागोन लोगोफोर बिराद लिमोनद्रा जाबाय नै दंफाङा गाखोनांगौआ नै औ बाबा हागोन ना हाला गाखोलांनोलाय लिमोनद्राथार माथो ओरैबायदि लिमोनद्रा जाबाय नै गाखोनो हानो नागिरला माथो लोगोफोर नै ओरैबायदि लिमोनद्रा जाखाबाय गानोनो हाला ओरैबायदि लिमोनद्रा जाबाय आयु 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 आं गाखोनो हाला लोगोफोर नै लिमोननाया अयथासार जाबाय आथिं गाबथारनो हाला आं ओंखारफिनबाय लोगोफोर लिमोननाया गाबथानो हाला नै लोगोफोर ओरैबायदि लिमोनद्रा आंबो बाबथाबनांबायसो नै दैजों देन्जार लिमोनद्रा जाखाबाय बाब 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 खाथ्रा लिमोनद्रा जाबायलै अखा बारा दाफैखालै सोरबा फैयोबा बिराद लिमोनद्रा जाबायलै लोगोफोर हाला गाखोनो दा बेहाय गाखोनोबा नेर' अन्थाइजों थांनो हायो ओरै साइडजों खिन्थु साइडजोंबो नै दा मबाइल हमनानै बिराद दिगदार जाबाय गाखोलांनांगौआ नायदो लोगोफोर बै गोजावनो दंमोन फला दा ओमफ्राय दंफाङा बिराद लिमोनद्रा जाबाय गाखोग्राया बिनि थाखायनो दा गाखोलांनो हायासै लोगोफोर दा जों बे गाहायसिमल' फैबाय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बोथोरा बिराद मोजांमोन थांफिनसै थ' ओंखारजायो लासै लासै गोलैगोन ओंखारथ' ओंखारफिनबाय लोगोफोर नै फैद' फैद' बेनो जाहैबाय बावखुंग्रि हाजोनि झरना लोगोफोर फैफेराखैबा सोरबा फैफेराखैबा फैनानै बेरायफैनो हागोन गुसु आरामथार जायगाया बेयाव खांख्राइ हमदों नै खांख्राइ हमदों नै खांख्राइ नै खांख्राइ
गैला दैयाव हाबलांबाय खांख्राइ दङ लोगोफोर बिरादनो ओंखारफिनबाय लोगोफोर ओंखारफिनबाय फा फैद' बेरायनो मोजां मोनथारो लोगोफोर जायगायाव खांख्राइ दङ मेल्ला हमनानै लाबोयोबानो मोनो अन्थाइ बोखार बोखार गाहायाव ओंखारबोथारबाय लोगोफोरजों बे दाखालि दैज्लां समाव एसे कयेकथा गोग्लैदेरबावदों अन्थाइआ गोजौथिना हरदो लोगोफोर मोनानोसै फैद' गाहायाव मोनफैथारबाय लोगोफोर नै एबार बै गोजौ साइडआव दाहरदो लोगोफोर माबायदि नुयो भिउसा हाजो थिखिनिथार बियो